खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मध्य प्रदेशनि अमरकंटकआव थानाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटियाव गाग्लोबदों आसामनि थागिबि सासे फरायसाखौ। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि गोबां समफोरावनो सा सानजानिफ्राय थांनाय गोबांथार फरायसाफोरखौ गाग्लोबनाय एबा सा सानजा भारतनि सुबुंफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनाय बुथारखुमानाय जाथाय जानायफ्रा दिनैनि समाव गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे सप्ता सिगाङावबो त्रिपुरानि एन्जेल चाकमाखौ इनाय गाग्लोबनाय एबा गाग्लोबनानै बुथारनाय जाथायखौ जानो हागौ नोंथांमोना मिथिगौ। बेबायदिनो मध्य प्रदेशनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि थामहिनबा इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय आसामनि सनितपुर जिल्लानि बालिपारानि हिर'ज्योति दासखौ गाज्रि रोखोमै बुग्लिदों होनना मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थांनाय 13 जानुवारि खालारनि फुंनि 4 रिंगासो समाव जादोंमोन जाथाया। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हिर'ज्योति दासआ गुरु गोविंद बयज हस्टेलाव थायोमोन। सिनाय हायै सा 6 आरो सा 7 फरायसाफ्रा फैनानै गाग्लोबफैदों होनना मिथिहोदों। मुलुगसोलोंसालिनि हस्टेलाव मोनसे हानजाया सासे पोस्ट ग्रेजुएट फरायसाखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै आसामाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। बे फरायसाया थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो मुलुगसोलोंसालिनि हस्टेलाव थानानै फरायगासिनो दंमोन। नाथाय बेबादि हरखाब गाग्लोबनाय जाथायखौ जाथायखौ माब्लाबाबो जागोन होननानै सानफेराखैमोन। मुलुगसोलोंसालियाव रांखान्थि आयदा लानानै फरायबाय थानाय हिर'ज्योति दासखौ बेबादि जाथायजों भुगिनांगोन होननानै माब्लाबाबो सानफेराखैमोन। जोखोम जानायाव फाहामथायनि थाखाय छत्तीसगढ़नि गौरेला पेन्द्रा मारवाही जिल्लानि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। गासै जाथायनि सोमोन्दै हिर'सा बुंनाय बायदिब्ला बे जाथाया 13 जानुवारिनि फुंनि 3 रिंगानिफ्राय 4 रिंगानि गेजेराव जादोंमोन। जेब्ला आं बाथरुमाव दंमोन अब्ला माखासे सेंग्राफोरा आंनि हस्टेलनि खथायाव हाबफैदोंमोन आरो आं जेब्ला खथानिफ्राय ओंखारदोंमोन अब्ला आंखौ सिनाय मोनै सेंग्राफोरा सोंदोंमोन नों बबेनिफ्राय फैदों? बेनि फिननायाव आं आसामखौ होननानै बुंदोंमोन। हिर'सनि अजद होनाय बायदिब्ला सेंग्राफोरा जौ लोंनानै फैनायमोन। उनाव हिर'सखौ गाग्लोबनानै मोखां आरो मोदोमनि माखासे बाहागोफोराव बुनानै जोखोम खालामदों होनना बिथाङा बुंदों। बेरगाव नावकाथा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। मागो दमासिनि जानाय लोंनाय होंगो दोंगो समावनो बेरगावनि गबसा सुबायाव जाब्रबथाय जानायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बेरगाव नावकाथा फोनांजाब राजा लामा गबसा सुबायाव बाइक एक्सिडेन्टजों जिउ खहा जायो। एसएसबिनि कुमुद कलिताया खौरां मोननाय बायदिब्ला रङिया कमलपुर थानानि सिङाव गोग्लैनाय बामुनगावनि कुमुद कलिता होनना सिनायथि मोनदों। बिथाङा फार्स्ट BNSSBनि हावालदार महरै खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा रौथायाव थानाय एसएसबि केम्पनिफ्राय न'फारसे थांबाय थानाय समावनो तामुलपुर जिल्लानि नावकाथा आरो उदालगुरि जिल्ला फोनांजाबनाय तामुलपुर बेरगाव राजा लामानि गबसा सुबायाव गोबारै खारबाय थानाय NS 150 पालसार बाइक नं A01 GA3616 खौ आनकन्ट्रल जानानै गाव हारसिंनो जाब्रबथायाव गोग्लैयो आरो जायगायावनो जिउ गोमायो। उनाव बेरगाव आउटपस्टनि SI मनज कुमार दासनि दैदेननायाव गोथै देहाखौ बेरगाव मडेल हस्पिटालाव थिसननाय जायो होनना फोरमायदों। मागो दमासि फोरबोनि समावनो आसामाव फिन आरोबाव सासे गुन गोनां सुबुंखौ खोमाना लानांबाय। उरुखानि सानाव महरगिरि प्रदीप बरुवाखौ खोमाना लानांबाय। मख'जाथावदि असमिया समाजनि गाहाय फोसावथाय आरो 10 बोसोरनिफ्रायनो मेलेमजिबि दावबायनाय मुंदांखा खौरांगिरि प्राजिकनि सुजुगिरि प्रदीप बरुवाया मोनाबिलि 7:21 रिंगासोआव माग बिहुनि समावनो रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बरुवाया 87 बोसोर बैसो जाबायमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 1938 मायथाइनि 3 सेप्तेम्बर खालाराव बिथाङा डिब्रुगड़आव जोनोम मोनदोंमोन। 1981 मायथाइनिफ्राय बिथाङा असमिया रावनि दिहुननाय प्रानिकनि सुजुगिरि महरै हाबा मावदोंमोन, जाय गुवाहाटीनिफ्राय प्राक्षिक सामलायनायाव फोसावजादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव रायजोआवनो दुखु मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला मुंदांखा खौरांगिरिया थांनाय 12 सानसोनिफ्रायनो गुवाहाटीनि डाउन टाउन हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बृहस्पतिबारखालि एबा दिनै फुंबिलिनि 8:30 रिंगासोआव बरुवा बिथांनि गोथै सह'खौ न'आव लाबोनाय जायो। बेनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ फुंनि 11 रिंगासो समाव जोबथा बिदाय होबाय होनना मिथिमोनदों। मरिगाव जिल्लानि पबितरायाव गान्दाया गिखांनाय थासारि सोमजिहोदों। थांनाय मोनायाव गान्दाया हाटी उटा ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों।
गान्दाया फैनानै दासिमबो सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोराव उदाङै बेरायथिंगासिनो दं। हाग्रा बिफाननि माखासे सोद्रोमाफोरा जाथायथिलियाव सफैनायनि उनावबो हाग्रा बिफाननि हानजाया दासिम जाफुंसार जानो हायाखैब्लाबो गान्दाफोरखौ होखारनो नाजागासिनो दं। फारसेथिं हाग्रा बिफाना लाउड स्पिकारनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोनो नाङा होननानै खावलायदों। मानोना साननैसो सिगां खाथिनि ओनसोलफोराव सासे आबादारिखौ मासे गान्दाया गाग्लोबदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 10 जानुवारि खालि राजा मायं मुंनि सासे आबादारिया पबितरा गान्दानि गाग्लोबनायाव जोखोम जादोंमोन। फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो गान्दाया आबादारिनि आखाइखौ सौफैदोंमोन। आबादारिया दासिमबो फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिमोनदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दाननिफ्रायनो आसामनि दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै थानाय खायसे मुस्लिम सुबुंफोरखौ होखारनाय हाबाफारि लादों। जेराव मुस्लिम सुबुंफोरखौ होखारनानै माखासे जायगाफोरखौ खालि खालामनो होनाय बायदिनो फिन आरोबाव बुधबारनि हर गेजेराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला मदुरबन गामिनि मोनसे अरायथा नङै बस्तियाव थानाय सा 6 सोद्रोमानि नखरा बावैसो सिगां हाग्रा बिफाननिफ्राय होखारनायनि नटिस मोनदोंमोन। जायनि जाहोनाव बिथांमोना गाव गावनि बेसादफोरखौ लानानै गंसे रेजिस्ट्रेशन गोनां पिकआप ट्राकआव गावसोरनि माखासे जि-जोमखौ लानानै थांनो थियारि जादोंमोन। नाथाय थियारि जानाय समावनो पातरकान्दिनि गिलाइटिकार हाजोआव पिकआप गारिया गोजौथिं थांगासिनो थानाय समावनो मोनसे गिख्रंथाव उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे डाम्पार ट्राकआ बिसोरनि गारिखौ होख्रेमफैयो आरो जेब्ला ब्रेक फेल जायो अब्ला पिकआप गारिया हाजो फारसे उनथिं गोग्लैनो हमो। जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजियो आरो ट्राकनिफ्राय बारजुमनो नाजानाय समाव हौवासा सासे गथ'आ डाम्पारनि टायारनि सिङाव हाबसोयो आरो बेयावनो बिथाङा जिउ गोमायो। मख'नो गोनांदि दासान्दि आसामनि गुबुन गुबुन जायगायाव एभेक्शन खालामनाया सोलिबाय थादों। नाथाय बेबादि दुखुनांथाव जाथायखौ जागोन होननानै सानाखैमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।